Ai, Dimple. Ma, Dimple ma. Ma. Ai हाबिला नों जि फरायहैगोन होननानै बुंनाया आं बेखौ गासिखौबो फिक्स खालायजोब्बाय रायज्लायखाबाय। मा फिक्स खालायबाय रायज्लायबाय अबाव? गुवाहाटियाव अबाव जानो नोंलाय माथो एयार हस्टेस फरायहैनो नों बे जा इनस्टिटिउटआव एयार हस्टेसखौ फरायगोन होननानै बुंदोंमोन बे जायगायाव नों रायज्लायहरदों नों खालि थांदोंल' गाबोन नङाबा समफोरै थांबाबो जागोन एडमिसन लानायाव मानसिखौ नांगोन ने पापा आंलाय माथो बुंखादों आं फरायथ'आ होननानै आं एयार हस्टेस फरायनो गोसो गैला मा एयार हस्टेस फरायनो गोसो गैला नोंलाय माथो बेखौनो गाख्रावबाय दंमोन दालाय माथो गोसो गैला जालायखौ गोसो गैला आङो होमब्ला बेखौ गोसो गैलाबा गुबुन मोनसे खालायै MBA BBA मायबा खालायै पापा आं दासान्दि जेबो गोसो गैया बेफोरखौ आं जेब्ला गोसो जागोन आं गावनो थांगोन गावनो बुंगोन आंखौ जबरदस्ति दाखालाय पापा आंहा दा जेबो फरायनो गोसो गैथ'थारा फरायनोनो गोसो गैया आं दा बर्थमान माथो जालायखौ जेबो जायाखै बेबायदिलाय मा दिनै थाङा गाबोन थाङा नोंना गोसोआनो सोलायबाय थायो दिनै थाङाब्लालाय उनावलाय माब्ला थांबावगोन आरो आंबो मानसिखौ बुंहरबाय पापा फरायग्रा मानसि आंसो एटलिस्ट नों आंनाव खेबसे सोंनोथ' हागौमोन ने आं थांनो लुबैदोंना लुबैयाखै थांनो गोसो दंना गैया सोंबावनो गोनां आरो मा दङ आगोलनिफ्राय नोंनो थांगोन होनना बुंबाय बेनिखायनो सोङाखै आङो मालायखौ साननानै मालायनि थाखाय गावनि लाइफखौ बरबाद दा खालायना ला दे धंस' खालायना दाला लाइफनि प्रब्लेमाव इयुनाव नोंखौ मालाया रावबो नाया गावबा गावनो नायनांगोन मानो बुंदों नों बिदि रनिखौनो बुंदों आरो ने आं बेसे खेबबार बुंनांगौ खैबार बुंनांगौ आं रनिखौ मोजां मोना आंहा रनिजों जेबो सोमोन्दो गैयामोन होननानै आं जास्ट बेखौ आंनि लोगो हिसाबैसो लाबोदोंमोन सानसे समाव बियो आंनि जिउखौ रैखाथि खालामनायखाय नाथाय नों पापा नों जेबो बुजियासै नोंबो नोंनि हिन्जाव उन्दैनि बायदिसो गाज्रि जाबाय पापि दिम्पल थार बाथ्राया अरायबो गोसोआव नांखायो आं सानाखैमोन पापा नोंनि गोसोआरि आंनि थाखाय अननाया खमायलांगोन होननानै बेयाव मा अननाय खमायनाय नोंखौ नोङो नोंनि बाथ्रा सानोखायनो नोंखौ अनोखायनोथ' बुंदों नोंनि फिउचारनि थाखाय साननानै नंगौ नामा पापा आगोलथ' सानामोन आगोलथ' आंखौ गोजानाव थांनोसो होआमोन नोङो सासेल' फिसाजो मायबा जागोन मायबा प्रब्लेम जागोन गिनाय मोनो मेगननि गोजानाव थांहोआ होननानै बुजिबाय पापा बुजिबाय नों फोरमायाबाबो आं गासैखौबो बुजिजोब्बाय नोंनि हिन्जावनो फोरोंजोबदों बेफोरखौ जाहाथे आं नोंसोरनिफ्राय गोजान जानानै थाङो गुवाहाटियाव माने आंखौ खाथियाव थाजानो बायो दिम्पल नों जानला माला मानो सानो सानाखै बेनो रियेलिटि दिम्पल बाजै मा खालायदों आं एसे खामानि मावगासिनो बाजै नों बानायनाय दैया बिराद गोथाव जाथारलै दै गिलाससे लोंथारनोसै दे आङो नोंबोथि आरो मा बुङो दैखौ बानायो आरो जाम्बा नङा बाजै थारमाने नों हरनाय दैखौनो आरो दे माबा बिदि बुंफ्लांलायलांबायलां बाजै र' वाव गोथाव बरि माथो बाजै आंनो संदों ना मायो बाजै जानोसै दे आङो बुरजानो जानो हागोन दे सोरनो बानायदोंमोन बेखौलाय बाजै गाज्रिसो मोनबाय नामा बाजैया जानो नागिरनायनि मोना मानो मोननोखाय जानोनो बानायखादोंना थारैनो बाजैया जोबोद मावथि दे समायनाजों लोगोसे मावथिखाथार आदाया बिराद लाखिलाय नों बायदि सिख्ला मोनदों आंसो नागिरनानै मोना नंगौ नामा दे दैया लों बे पुरिखौ जानोबा जा आं एसे जि सुना फैनि र' आयौ बाजै नोंनालाय मा खामानियानो जोबथारा माथो गावनि थाखाय समखौनो दिहुनथारा एसेबो रायज्लायाबो थारमाने आं बुंदों आरो ना माने गावनि थाखायबो एसे सम दिहुननांगौ मानसिफोरजों रायज्लायनांगौ आरो बेखौ बुंदों आं राजानि एसे जि सुनदों अख्रांनि बेखौनो बाजै सनानि बाजै बुजिथारा आंदि बेसे खाबुसो नागिरबाय थायो सानसेखौनो मोना दे जायखियानो जाया मानो नोंनि महरखौ नुनो मोनबाय थाबानो जासिगोन दे आरो लासैनो नोंखौ आंनि बानायगोन दे आङो सम फैबोला ने बाजै बाजै सना माइनाव आं थरिना दै लोंनो बे गिलासखौ लादोंमोन बाजै नोंनि आखाइ नांदोंना बे गिलासाव नोंनि आखाइखौथ' खुदुमनो मोनानो बे गिलासखौनो खुदुमसै दे आरो हाबिला मोदोमथारदों
दै लोंनायाथ' मोनसे बाहानासोमोन बेसो आंनि आसलि थांखिया हाबिला मा खालायनो आंनि सनानि माला बेबायदियैनो गोसोखौ गोजोनग्लाय होनांसिगोन दे आरो गोजानै नोंनि दांनायनि बे गिलासनि मोदोमनायखौनो नोंखौ होननानै गोजोननाय होनाय लानांसिगोन आरो गावनि गोसोखौ आंनि सनानि मालासि नोङो जिउ नोंखौ मालादि आंनि गोदोनायाव गानहोनो हागोन हाबिला मा दाउग्लादाव गिसिबखौ थारमाने आं बेयावनो हरसे दंमोन नामा बे जायगायाव आरो मा जायगा जाखो बियो आं मैया बेयाव उदै साना गोग्लैना थानाया बेबायदिनो दं खोमा आंखौ रावबो मदद खालायासै नामा आं दिनै हरसे बेयाव बेबायदिनो थाबाय मैया बेलासिनिफ्राय उदैया थेवबो सागाबाय एसे दंबावो मानसिफोरा एसेबां सेलफिस आं एसेबां उदै बाब्राबनानै दंमोन थेवबो आंखौ रावबो मदद खालायासै थखना अबाव थांखोथाय अबाव थांखो थखना आंना नै बेनो खोमा थखना आथिङाव नांदों थखन नोंनो आंनि जिउनि लोगो आरो आंहा जिउनि लोगो होननानै रावबो गैला बे संसाराव गावनि होनना रावबो गैला बे थखनानो आंनि लोगोरि नैहाय गाले नोंनो मोजां मोनसे सोलो होथारनि आङो मानि मा सोलोहाय बाजै जोंहाबो बाहागोनि सासे न'नि बाहागिनि सासे बेबायदिनो नोंबायदि थाफैनाय दङहाय हौवा गारनानै बिनिफ्राय बियो मा खालायदों मिथिबाय गथ'खौबो लाबोखादोंमोन नालाय बेनिफ्राय बियो केस खालायदोंथ' फैसा मोनो दालाय आंलाय माथो बेफोरखौ खालायबावनोहाय केस लुगैलाहाय बाजै बेफोरखौ नांला आंनो फाग्लिलाय मा बुङो नोंलाय धोन सम्पतिखौनो बाहागोखौनो नाङा होननानै बुङो आरो दासो नोंहा थाखा फैसा दोङो आरो फिसालायाबो नोंना फिसिनायसो इयुनावबो मा जायो मा मायो नोङो बेफोरखौ बेबायदि धोन सम्पतिफोरखौ नोंनि आखाइनिफ्राय थांनो होगोन आरो गारनायबाबोथ' नोंनि हौवाना आरो नोंसोरलाय माथो फाथैलाय बिसियाखायानो दासो आरो मा बेफोरखौ बुरखांफिननो जाम्बिसोहाय नों गालि बेफोरबायदि जाया गावनि बाहागोखौ लाथारनांगौ नै रागाथ' जोङो आं बिखौ नाथाय बिनि पापनि फिथाइखौ बि मोनखाबायना लिभार गाज्रि जाजानानै दा आरो एसेल' सम्पतिखौनो मा नागिरहैनो आगोलबो जेबो बुङासै आङो बेनि एसेल' सम्पतिखौलाय मा बाहागो लानोहाय आङो फाग्लिलाय नों मिथिया नामा मा बाथ्रा बुंदोंहाय नोङो मा धोन सम्पति एसेल' नोङा हौवालाय बेसे सम्पति दङ बिहालाय गालि नों मिथिया आरो बिसोरलाय माथो टाउनावबो हा बायदों दिसपुर टाउनावसो दा बे हाया 30 लाख गाहाम जागोन मा बे दिसपुर टाउनाव हा लादों जाम्बि नों मिथियामोन आरो मिथियामोन थ'र' दिसपुर टाउनाव हा लादों होननानै बेयाव 30 लाख नङाहाय बिघा 50 लाखसो मोनखागोन होमब्लालाय माथो फाग्लिलाय बेखौनो बुंदों आरो थैनि सिगांनो नोंहाबो माबा मोनसे बाहागो लाहै हाखौ मोनाबाबो बे हायावनो 50 लाख गाहाम मोनबा नोंहा माबा मोनसे बाहागो लाहैसो 20 लाख 25 लाखसो इयुनखौ साननानैसो बुंदों आंबो फिसा गैजायि मानसि नोङो दासो फिसा दोङो बेबो फिसिनायसो मालाबा थायो माबा मायो मा मावो मा मावा बेबो आरो नोंना फिसाला फिसिनाया मदारुखासो लोंथिंबाय थाथारो बेनिखायनो बुंदों आङो धोन सम्पतिफोरा जमायना लाखा देनां फिसाफोरा गारना थांबाबो जयै जानो हानाय बायदि खोथायाथ' नंगौ र' माबा मोनसे खालायनांगोन र' होनबालाय आं एसेबां बेबायदि सानाखैमोन बेखौथ' थाब खालाय अखायानो हासोबाय माथो सिरि मोनबाय नोङो माबायदि मोनदों दा एसे मोजां मोनबाय ना थेंक इउ आंखौ मदद खालामनायनि थाखाय You're welcome बेनिफ्राय आं नोंनि मुंखौसो मिन्थिया नों आंखौ मददबो खालायबाय हस्पिटालावबो एडमिट खालायबाय नोंनि मुङा मामोन आंनि मुङा बारहुंखा बेनिफ्राय नोंनि मुङालाय मा आंनि मुङा दिशा बेनिफ्राय नोंनि न'आव बेयाव आं माने नोंसोरनि न'नि मानसिफोरखौ इनफर्म खालायनानै खिन्थाहरनोसै बिसोरो नोंखौ नागिरनो हानाय ना नाम्बारफोरखौ दङबा खिन्थालाय आङो फन खालायनानै खिन्थानि मा होननानै बुङो आङो आंहा न'नि
मानसि दङ थेवबो दा बिसोर आंखौ फैनाय नङा नायनो खिन्थाबाबो फैया बिसोरो आं मिथिगौ मानो फैयाखै न'नि मानसिया जेसेबां गाज्रि मोनबाबो गावनि न'नि फिसाखौ बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैदों होननानै मिथिब्ला फैखायो बेबायदि जाया मानोना आंनो बिसोरखौ धोखा होननानै फैदों आंनो बिसोरखौ बदनाम खालायनानै खारखोमाबोदोंमोन सासे सेंग्रानि थाखाय I see आं सासे सेंग्रानि थाखाय सेंग्राखौ मोजां मोननानै सासे सेंग्राखौ मोजां मोननानै आइ बाबाखौ आङो धोखा होनानै फोथायखेबस खालायनानै खारखोमाबोदों न'निफ्राय बिसोरनि खोथाखौ मानियालासिनो आङो बे सेंग्राखौ फाग्लि बायदि मोजां मोननानै बे सेंग्राया हाबा खालायगोन होननानै आं बे सेंग्रानि न'खराव खारसनफैदोंमोन नाथाय बे सेंग्राया आंखौ फोथायखेबस खालायदों बियो आंखौ मोजाङानो मोनामोन बे सेंग्राया आंखौ मोजां मोनामोन आंखौ बिसोरनि न'आव थांदों होननानै मिथिनानैबो आंखौ थांदों होननानै मिथिनायखाय खारखोमादों बियो अबावबा आंखौ हाबा खालायनांगोन होननानै बे आंखौ फोथायखेबस खालायदों दा आंहा थानाय जायगा जेबो जेरावबो गैया आं आइ बाबानि न'आवबो गावनि न'आवबो आं थांफिननो हानाय आंहा गोहो गैला आं थांनो हाला आं मा गोसो लानानै आं थांफिननो आंहा थांनो हानाय गोहोआनो गैला न'आव आं बिसोरखौ दुखु होदों बिसोरखौ आङो बदनाम खालामदों मानसिफोरनि गेजेराव आं आइ आफाखौ लाजि फोनांदों मानसिफोरनि गेजेराव आं दा मा होननानै थांफिननो बे न'आवनो आरो आंखौ आइ बाबाया निमाहाबो होखानाय नङा मोजां मोननायाथ' मोजां मोननांगौ देनाय नाथाय मोजां मोननायनि मुङाव गावनि बिमा बिफाखौ बेबायदि माने दुखु होनाङामोन आरो नों जायनि थाखाय बिमा बिफाखौ गारनानै फैबाय बेनो नोंखौ फोथायखेबस खालायबाय बेनिखायनो आङो न'आव थांनो हाला दा थांलाबो आङो मा मोखांखौ देखायनो थांबावनो हेलौ आयै मा आं थांबाय पाटनायाव माने आयै मा इमारजेन्सि थांनो नागिरदों नों पाटनायाव आरो साननैसो थागोन नामा आं इमारजेन्सि पार्टियाव थांनो नागिरदों खामानि ओंखारदों बे सिख्लाजोंथ' गैया नोङो थांबायना बे सिख्लाया न'नि मानसिया लांफैबायना दाबो दं नामा नों बे सिख्लाजोंनो बे सिख्लानि न'नि मानसिफोरनो इनफर्म खालायदोंना खालायाखै बेसोर सिख्ला सिनाया मुवा बे सिख्लाजों जेबो नांथाबबाय थानानै जेबो दरखार गैया माबार फैबायना फैयाखै नोङो हस्पिटालनिफ्राय औ खामानि ओंखारदों एसे इमारजेन्सियानो थांनांगौ होनदों आरो थांनांगोन आङो सप्तासेसो थानाय जागोन आङो नोंसोर मोजाङै थाबानो जाबाय नायदे खिन्थु नोंसोर जानला मोनला नङा आरो मोजाङै थाबानो जाबाय आरो बे सिख्लाजों गोजान था दे बे सिख्लाजों गोजानाव था बिखौ आरो माबा बिजों कन्टेक्ट खालायनाय माबा नाम्बार माबा बिखौ मदद खालायनाय बेफोर गैया दे खिन्थु आं खिन्थाखाबाय बारहुंखा आं सप्तासेनि थाखाय गोजानाव थांनो नागिरदों जेबो आंनि बारगा आं गाज्रि मोननाय खामानि जेबो मावनाङा आं बुंखाबाय दे दोनथ' औ आयै नों थाब फैबानो जाबाय जिरायथ' बेवहायनो बारहुंखा नोंसिनि न'नि मानसिफोरा मायबासो बुंगोन नामा आंखौ बेयाव नों लाबोनायनि थाफैनायनि हामा मोनगोन खोमा जेबो बुङा आरो बुंनो थाखाय दाथ' माने माम्मी आइयाबो गैखाया जोंहा आइया हरखाबनो पाटनायावसो थांबाय अफिसनि माने पाटनानि ओजों अफिसाव एसे इमारजेन्सि जादों आरो आइखौ नांगौ जादों बेनिखायनो आइया पाटनायावसो थांबाय आरो रावबो गैलिया रुवाथि दङ आदा दंमोन नाथाय आदायाबो एसे माने गैया आरो आदायाबो न'आव ओमफ्राय आरो आइजों आंजोंल'सो आं साननैसो थानायखौ गाज्रि मोना आरो आइयाबो फैथ'वा नालाय सप्तासेसो थागोन नों थाथ' सिख्ला मानसि आरो अबाव थांनो नोङो प्रब्लेमाबो गोग्लैनानै दङ आरो बेफोर जायगाया सिख्ला मानसिनि थाखाय सेफटि नङा नों अबाव थानो साननैसो थालाय आं मा खालायनो हायो नोंनि थाखाय नों थाथ' टेनसन लानाङा नोंनो थानो थाखाय आं जायगा दिहुननानै होगोन आं मानसिफोरखौ बेबायदि खैफोदाव गोग्लैनाय नुब्ला हेल्प खालायालासिनो थानो हाया माइसि मोजां बारहुंखाया एसेबां मोजां गोसोनि थेंक इउ बारहुंखा नों आंनि थाखाय एसेबां साननायनि इट्स अके